आइया फटकसोमोन रायजोफोर नोंथांमोना नुफेराखै जानो हागौ बियो जाहैबाय एम्फौ इन्दिनि एम्फौ बियो भिडिअस खालामदों बेखौ माबोरै जिरो आङो फर्मुलाखौ दिन्थिनोसै नोंथांमोननो लामा थाखायो ओरैजाय फिसा लामा थाखायो थानाया थेवबो गोथेनाय आरो बार हाबा दा आङो बेखौ ओरैजाय बोबाय बोलो नांगौ बिरादनो एकदम नै माथो गाजोब्बायसो रोङोब्रा एसे बोलो नांगौ जानला मानसि जिरबा बेयाव रागा आयो ओरैनो हने बे दाउटनिसो मा साननांगौ जाखोलै दाबो मोनसेल' हादों नालाय सारा गोदो सोलोङोमोन आङो दा बारा रोंला गैला नै गोदो जोंनि आइया बिदिनो फिसियै फिसियै जोंखौ लेखा फोरोंदों जों बिराद उन्दैयाव बिराद रोंबाय होनदो लायोमोन जों रोंबाय आरो बिसिनि जिरनाय मानायखौ खिन्थु अरे भाई ये आता ही नहीं रे बाबा देखो हालालै नैबे गोरासिनथारलै बादों बे खनासे नङानो एम्फौनि थाखाय थांलाय नोंलामाय जाबाय दा जाबाय बारा गोबाव दिन्थिजाया